खुलुमबाय लोगोफोर, दियार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ जरहाटआव वेयरहाउसआव गोबां बेरफ्रुनाय आरो अर खामनायनि जाथाय। खौरांगिरिफोरा गागि सुजुगिरिनि सायाव गाग्लोबनायखौ हेंथा होदों। गाग्लोबग्राफोरखौ हमनो दाबि खालामदों। अमित शाहया आसामनि साननैनि दावबायनायनि थाखाय सिलचराव सौफैबाय। हाग्रामा महिलारीआ क'क्राझाराव मोनसे क्रिटिकेल केयार इउनिट आरो गंसे मुलुगसोलोंसालि गायसनो। गाहाय मन्त्रि मदिआ 14 मार्चखालि 22,000 कौटि रांनि गुवाहाटी सिलचर एक्सप्रेसवेखौ बेखेवगोन। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ जरहाटआव CSIR NEIST वेयरहाउसआव गोबां बेरफ्रुनाय आरो अर खामनायनि जाथाय। जाहोन मिथिनो मोननाय जायाखै। हादोरनि मोनसे मुंदांखा बिजिरसं फसंथान जरहाटआव थानाय CSIR नर्थ इस्ट इनस्टिट्युट अफ साइन्स एन्ड टेक्न'लजिआव शुक्रबारनि मोनायाव मोनसे गिदिर बेरफ्रुनायनि उनाव गिख्रंथाव अर खामदों। बे जाथाया फसंथाननि मिरु गुदामाव जादों, जेराव गोबां बिबांनि रासायनारि मुवाफोर आरो गुबुन गुबुन बिजिरसं मुवाफोरखौ दोनथुमनाय जादोंमोन। खौरां मोननाय बादिब्ला गोख्रै मोनसेनि उनाव मोनसे 10 निबो बांसिन बमा बेरफ्रुनायनि सोदोब खोनानो मोन्दों। जाथायनि बागै खौरां मोननायनि उनावनो अर खोमोरग्रा आरो इमारजेन्सि सिबिथायनि मावथिफोरा जाथायथिलियाव सौहैयो। जरहाट, मरियानी, टेक आरो देरगावनिफ्राय गं 10-15 सो अर खोमोरग्रा गारिफोरा जाथाय जायगायाव सौहैदों। सासे अर खोमोरग्रा मावख'गिरिया बुङो, रावबो मावफारियाया गोब्राबै जोखोम जायाखै, नाथाय जोंनि सासे लोगोआ एसे जोखोम जादों, जायखौ दा फाहामथाय होनाय जाबाय होनना सासे अर खोमोरग्रा मावख'गिरिया बुङो। गोबां घन्टा नाजानायनि उनाव जोबनायाव फुंनि समाव अरखौ दबथायनो हायो। बेरफ्रुनाय सोदोबा फुंनि 2 रिंगासोआव जादोंमोन। दासान्दि अर आरो बेरफ्रुनायनि गुबै जाहोनखौ दासिमबो मिथिनाय जायाखै। बिबानगिरिफोरा दासिमबो बे जाथायनि थाखाय खहा जानायनि आबुं बिबांखौ रोखा खालामाखै। नैथि खौराङाव दङ मणिपुरनि खौरांगिरिफोरा गागि सुजुगिरिनि सायाव गाग्लोबनायखौ हेंथा होदों। गाग्लोबग्राफोरखौ हमनो दाबि खालामदों। गागि खौरांगिरि कइरम लयालाक्पानि सायाव अजद होनाय हाथियारजों गाग्लोबनायनि उनाव मणिपुरनि खौरांगिरिफोरा शुक्रबाराव हेंथा हाबाफारि लायो आरो गिबि मन्थ्रिनो गांसे गोसोखांलाइ गथायनानै खौरां बिजोंनि मावथि सोद्रोमाफोरनि थाखाय बिबानगोनां सुबुंफोरखौ थाबैनो हमनो आरो गोख्रों रैखाथि राहा लानो दाबि खालामो। अल मणिपुर वार्किं जार्नालिस्ट इउनियन आरो एडिटर्स गिल्ड अफ मणिपुरजों जयै खुंफुंजानाय बे सोमावसारनायाव गुबुन गुबुन खौरां बिजोंनि गागि सुजुगिरि, खौरांगिरिफोर आरो भिडिअ' खौरांगिरिफोरा बाहागो लादोंमोन। आफादफोरा दायनिगिरिफोरनि हेंथायै थाबैनो आरो समबादियै FIR रेजिस्टार खालामनो, थाबैनो आरो पदर्सि नायबिजिरनाय, गासै मणिपुराव खौरांगिरिफोरनि थाखाय रैखाथि राहा आरो रैखाथि नेमखान्थिफोरखौ मावफुंनांगौ आरो रैखाथिनि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय सरकार आरो खौरांगिरि आफादफोरनि गेजेराव समबादियै सावरायनांगौ होनना दाबि खालामदों। बिथांमोनहा सरकारखौ खौरां बिजोंनि जिउ, उदांस्रि आरो उदांस्रिनि मोनथायखौ रैखाथि होनो थाखाय खावलायो। फारसेथिं पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बे जाथायखौ लानानै भारतीय न्याय संहिता BNS 2023 आरो आर्म्स एक्ट 1959 नि सेक्सन 25(1)B नि सोमोन्दो गोनां दफानि सिङाव 45-02-2026 PRT-PS नम्बरनि FIR रेजिस्टार खालामनाय जादों। बे दफाफोरा गोरोन्थियै होबथानाय, गाग्लोबनाय, दाय खालामनो नाजानाय, सम्पथिफोरखौ खहा खालामनाय आरो आयेन बेरेखायै हाथियारफोरखौ बाहायनायनि अजदजों सोमोन्दो दं। मावख'आरिफोरा बुंबावदों दि सन्देह गोनां सुबुंफोरखौ सिनायनो आरो हमनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। थामथि खौराङाव दङ अमित शाहया आसामनि साननैनि दावबायनायनि थाखाय सिलचराव सौफैबाय। शाहखौ बिरखं गाथोनाव गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा, बिथांनि केबिनेटनि हेफाजाबगिरि आरो हादोरसा सरकारनि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा बरायदों। अमित शाहया बराक सेरफाङाव भाइब्रेन्ट भिलेज प्रग्राम 2 बेखेवो, सिमाफोरखौ जौगाखांहोनायनि समायखिरा लायो।
मिरु सरकारनि नखर मन्त्रि अमित शाहया शुक्रबाराव काछार जिल्लानि मोनसे सिमा गामि नाथनपुरनिफ्राय भाइब्रेन्ट भिलेज हाबाफारिनि नैथि खोन्दोखौ बेखेवनानै फोसावो दि भारतनि सिमा ओनसोलाव थानाय जायगाफोरा दा हादोरनि गिबिसिन आरो साबसिन गामि जागोन। हाबाफारिनि नैथि खोन्दोआव पाकिस्तान आरो बांलादेशजों नांजाबनाय गं 17 हादोरसाफोर आरो मिरुआरि ओनसोलफोरनि मोन 330निबो बांसिन सोलो गोनां सिमा ब्लकफोरनि गं 2000 गामिफोरखौ लाफागोन, जेराव 7000 कौटि रांसो खरसा जागोन। आसामाव काछार, श्रीभूमि, धुबरी, खोला सालमारा, कक्राझार, चिरां, बाक्सा, तामुलपुर आरो उदालगुरि मोन 9 सिमा जिल्लाफोरनि मोन 26 ब्लकनि गासै गं 140 गामिफोरा बे हाबाफारिनिफ्राय मुलाम्फा जागोन। बे बिथांखिनि खाबुखौ नोजोर होनानै साहा बिथाङा बुङो दि बे मिशननि गेजेरजों सिमा ओनसोलफोराव गासै बोथोरनि लामाफोर, जोबनो गैयै मोब्लिब, मबाइल फोनांजाबनाय, पाइपजों लोंनाय दै, देहा फाहामथाय सिबिथाय, सोलोंथायारि दाथाय आरो जिउ खुंनायनि खाबुफोरखौ थि खालामनाय जागोन। साहा बिथाङा बुङो दि बे हाबाफारिया हादोरनि रैखाथिखौबो गोख्रों खालामगोन आरो सेन्सिटिभ सिमा ओनसोलफोराव जौगाखांनाय आरो दिदोमथि लाबोगोन। बिथाङा बुंबावो दि रांखान्थियारि गोहो, दाथाय आरो फोनांजाब राहाया सिमा ओनसोलफोरखौ हाबफैनाय आरो दैबाना बायदि मिथिंगायारि खैफोद मोन्नैनिबो थाखाय गोख्रों खालामगोन। नखर मन्थ्रिया बेखौबो मिथिहोयो दि दानि सरकारा हाबसनफैग्रा लामाफोरखौ सिल खालामनो आरो दखल खालामजानाय हाफोरखौ मोनफिननो थाखाय थिरांथा गोनां राहा लादों। बिथाङा 5 बोसोरनि गेजेराव हादोरसाखौ दैबानानिफ्राय उदां खालामनायनि आसाम सरकारनि थांखिखौबो हेफाजाब होदों। दैबानाजों जाफ्लेबाय थानाय फोजोबस्रांनायखौ मुंख'नानै साहाया बुंदों दि ब्रह्मपुत्रखौ बिगियानारि आदबजों दैनि दोनथुमसालिफोर, गोदान मुगानि बान्दो आरो दै जगायनाय नेटवर्कनि गेजेरजों सामलायनाय जागोन। जाय दैया मोनसे समाव फोजोबस्रांदोंमोन, बियो दा आबादारिफोरनि फोथारफोरखौ दै जगायगोन, दोनथुमसालिफोरखौ आबुं खालामगोन आरो दावबायारि आरो रांखान्थियारि जौगानायखौ बांहोगोन। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि बिबुंथियाव बुङो दि बे हाबाफारिनि गेजेरजों गोजान सिमा ओनसोलाव थानाय गामिफोराव मोब्लिब, दै जगायनाय, मबाइल फोनांजाबनाय, लामा, फरायसालि आरो सावस्रि सिबिथाय होनाय जागोन। बिथाङा बुंबावो दि हादोरसायाव लुफुंजानाय दाथाय आरो सुबुं अनसाय मावथांखिफोराव 6000 कौटिसो रां बाहायगोन। शर्मा बिथाङा थागिरिफोरखौ सिमा ओनसोलाव थानो आरो नोगोरफोराव थांनो नाङा होनना खावलायबावो। जौगाखांनाय आरो रैखाथि राहाफोरा जिउ खुंनाय आरो हानि मोनथाय मोन्नैखौबो रैखाथि होगोन होनना बुङो। दिनै 21 फेब्रुआरि सनिबारखालि अमित शाह बिथाङा गुवाहाटीआव थानाय अर्जुन भगेश्वर बरुवा स्पर्ट्स कमप्लेक्सआव सेन्ट्रेल रिजार्भ पुलिस फर्सनि बोसोरारि साननि पेरेडआव बाहागो लागोन। बिथाङा गुवाहाटीनि खाथि सनापुरनि कासुटलियाव 10थि आसाम पुलिस बेटालियननि गोदान केम्पासखौ बेखेवनायबो खालामगोन। ब्रैथि खौराङाव दङ हाग्रामा महिलारिया कक्राझाराव मोनसे क्रिटिकेल केयार इउनिट आरो गंसे मुलुगसोलोंसालि गायसनो। बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट (BPF) नि गाहाय हाग्रामा महिलारिया शुक्रबाराव कक्राझार जिल्लायाव गोबां गोनां दाथाय आरो फसंथानारि मावथांखिफोरखौ बेखेवनानै होयो, जाय ओनसोलाव सावस्रि, सोलोंथाय आरो हारिमुआरि जौगाथायनि सायाव गोदानै नोजोर होनायनि इसारा होयो। कक्राझार मेडिकेल कलेजाव महिलारिया गोदानै लुफुंजानाय बिमा आरो गथ'सा सावस्रि बिफानखौ बेखेवो आरो 50 बिसना गोनां क्रिटिकेल केयार इउनिटखौ बेखेवो, जायनि खरसाया 23 कौटि रां जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। उनाव हरिनागुरियाव महिलारिया 10 कौटि रां खाथायनानै कक्राझार मुलुगसोलोंसालिखौ अन्थाइ खाम्फा गायसनो। हालुवादलाव बिथाङा गिबि खोन्दोनि थाखाय 10 कौटि रां थिसननानै गोदान मुगानि सावथुन स्टुडिय'बो बानायजेनदों। उननि समाव बे मावथांखिया 50 निफ्राय 100 कौटि रांसिम बांगोन होनना साननाय जादों। फोरबोनि उनाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव महिलारिया बुङो दि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ मार्च दाननि गिबि एबा नैथि सप्तायाव कक्राझार दावबायनानै भुटानखौ फोनांजाबनाय थांखिजानाय कक्राझार गेलेफु रेल लामानि अन्थाइ खाम्फा गायसनगोन। राजखान्थियारि बिथिङाव BPF-नि गाहाय बिथाङा मिथिहोयो दि दोलोआ 25 फेब्रुआरिनिफ्राय गसाइगावनिफ्राय जागायनानै जिल्ला थाखोनि सुबुं हानजा सुरनायखौ जागायगोन। बेनि उनाव दोलोनि मोन 10 जिल्ला कमिटिनि सिङाव थानाय पर्बतझरा, कक्राझार, बिजनी आरो गुबुन गुबुन ओनसोलफोराव बे फोसावदिंनाया जागोन। जों गासै जिल्लाफोराव रेली खुंगोन। बेनि उनाव दोलोआ बबेयाव बिसायख'थि गेलेगोन आरो देरहागोन बेयो रोखा जागोन होनना महिलारिया बुङो।
बाथि खौराङाव दङ गाहाय मन्थ्रि मदिया 14 मार्च खालि बराक हायेनाव 22,000 कौटि रांनि गुवाहाटी सिलचर एक्सप्रेसवेखौ बेखेवगोन। बराक हायेना मोनसे जारिमिनारि हाबाफारिनि थाखाय साखाफारा जागासिनो दं मानोना गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया 14 मार्चआव बे ओनसोलाव दावबायगोन आरो गोबाव समनिफ्राय नेनानै थानाय गुवाहाटी सिलचर एक्सप्रेसवेखौ बेखेवगोन। 22,000 कौटि रांनि बे गिदिर मावथांखिया गुवाहाटी आरो सिलचरखौ सरजाबगोन। खेबसे आबुं जानायनि उनाव मोननै नोगोरफोरनि गेजेराव दावबायनायनि समा 8 घन्टानि बांसिननिफ्राय खमायनानै 4 घन्टाल' जागोन। बेयो रोजा रोजा सुबुंफोरनि थाखाय दावबायनायखौ गोख्रै, रैखाथि गोनां आरो बांसिन आरामगोनां खालामगोन। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा सिलचराव खौरांगिरिफोरजों रायज्लायनायाव आपडेट होयो। गुबुन मोनसे गोनांथार फोरमायथियाव शर्माया फोरमायो दि सिलचराव थांखि लानाय ग्रीनफील्ड बिरखं गाथोनखौ आबहावायारि गनायथि मोनबाय। बेयो मावथांखिनि थाखाय मोनसे मख'जाथाव आगान। बिथाङा बुङो दा बेनि थाखाय हादोरसा केबिनेटनि गनायथिनि गोनांथि जागोन। समा खम, नाथाय जों मार्चसिमाव हाबाफारिखौ जागायनो नाजागोन। जुदि बेयो जाथावना नङा अब्ला बिधानसभा बिसायख'थिनि उनाव जागोन। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।